मुख्यमंत्री हेफाजाब बिथोन होनायनि चेक राननाय हाबाफारि क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय महामाया काली मन्दिरनि जिरायसालिनि न'ब्लाङाव बिजेपि राजखान्थि हान्जानि मोनसे गेवलां मेल खुंफुंदों। बे गेवलां मेलखौ आफादगिरि बिबान लानानै दैदेनो परबतजरा मण्डलनि आफादगिरि सर्वेश्वर राभा बिथाङा। मख'नो गोनांदि बे मेलाव बाहागो लायो क'क्राझार जिल्ला बिजेपि राजखान्थि हान्जानि एपिटिडिसिनि भाइस चेयारमेन बनेन्द्र कुमार मोसाहारिजों लोगोसे गोबां बिजेपि राजखान्थि हान्जानि गोजौ दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा। बे चेक राननाय माबाया जाहैबाय मुख्यमंत्री साहाय्य निधि माने मुख्यमंत्री साहाय्य निधिनिफ्राय सोरबा गोरा बेमाराव गोग्लैनानै थानाय जोंनि माने बे ओनसोलनि परबतजरा एमसिएलए समष्टि ओनसोलनि एलेकायाव गोबां बेमाराव गोग्लैनानै थानाय मानसिफ्रा जोंनि पार्टियाव दरखास्त होदोंमोन जे जोंहा माने ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय एसे रांनि प्रयोजन जादों होननानै बिदिनो प्राय 90तासो एप्लिकेसन होदोंमोन। बे 90ता एप्लिकेसननि भितरावहाय दिनै प्रथम किस्ति हिसाबै 21 जनखौ चेकखौ जों दिनै राननानै होनो हादों। जोंनि क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि कबिता बसुमतारी बायदेवनि अनुमोदन क्रमे जोंनि मण्डल प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जों गासैहाय जोङो मटामटि 60 जनसो बेनिफिसारिखौ जोङो सेलेक्ट खालामनानै लादों। बेनि भितराव दिनैहाय 21 जनखौ जों हरनो हाबाय आरो माखासे दंबावो बेखौ जों पर्यायक्रमै मोनगोन कारण बिनि दायित्वखौ बिबानखौ जोंनि 5 नं परबतजरा विधानसभा समष्टिनि इनचार्ज हिमांग ठाकुरिया विधायक श्रद्धार विधायक हिमांग ठाकुरिया बिथां आरो 1 नं परबतजरा एमसिएलए समष्टिनि इनचार्ज जिएमडिएनि उपाध्यक्ष मुकुटा टेका डांगरिया बिसोर सानैनो बे बिबानखौ होनाय जादोंमोन जे नोंथांमोनहा चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै बेखौ जाहाथे थाबैनो होनो हानाय बेबस्थाखौ लायो। दा बे हिसाबै मैया जोंनो बे चेकखौ पाठायहरदों आरो बुंहरदों बिथांमोनहा जे प्रथम किस्ति हिसाबै बे 21 जनखौ होग्रोदो उनावहाय नेक्स्टआव माखासेनि चेकखौ होनायनि बेबस्थाखौ लागोन। दा चेक बिथरना दिनैनि मेइन उद्देश्य अकल चेक बिथरनल' नङा नोंथांमोनहा मिन्थिगौ दिनैहाय प्रत्येक मासनि जोबथा रबिबारावहाय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथाङा जे मन की बात अनुष्ठान फालियो मन की बात अनुष्ठाननि जरियते रायजो राजानि सिगाङाव बिथाङा जेनेखि मन की बात अनुष्ठानखौ होबाय थादों। दा बेखौ जोंनि क'क्राझार जिल्ला एबा जोंनि बे परबतजरायाव मोनफ्रोमबो बुथआव जाहाथे जों मोजां रोखोमै एबार पालन खालामनो हायो बिनि थाखायनो दिनै बे आल'सनाखौ जों बे मिटिंनि जरियते जों लानाय जादों आरोखि खारन एबारनि नैबे मन की बात अनुष्ठानाव बे अनुष्ठानखौ मोजाङै मोजां बयबो सारा आसामाव जेसेबां बुथ दं जेसेबां बुथ कमिटि दं बे प्रत्येकता बुथ कमिटियावनो मन की बातनि थाखाय प्रत्येकता बुथ कमिटियाव गंफा रेडिअ हरनाय जादों। जोंनि नैबे परबतजरावहाय 89टा बुथ कमिटि दं। बे 89टा बुथ कमिटियाव 75टा बुथ कमिटियानो जोंहा खुब एक्टिभलि खामानि मावगासिनो दं। दा बे 75टा बुथ कमिटियाव बेनार लागायनानै रायजो राजाखौ लाफानानै जोंनि बुथ कमिटिनि 21 जननि जेनाखि कमिटि सोद्रोमा बिसोर ज' जानानै एबारनि मन की बात अनुष्ठानखौ खोनासंनाय जागोन आरोखि। दा बे मोननै एजेन्डाखौ लानानै जों दिनैहाय बेहाय बुथ कमिटि आरो जोंनि मण्डलनि अफिस बियारफोरखौ लानानै बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। की बात अनुष्ठानाथ' एखेबारे जोंना कन्टिनिउ प्रसेस बियो प्रत्येक मासे जाबाय थायो। एबारावहाय गुरुत्वपूर्ण बिनि थाखायनो जों बुंदों जे बिनि आगोलावहाय बुथ कमिटिफ्रा रेडिअ मोनफेराखैमोन। एबार प्रत्येकता बुथ कमिटि बे परबतजरा बोरै नङा सारा आसामावनो जोंनि मानगोनां सभापति भबेश कलिता बिथाङा जोंनि बे आसाम प्रदेशआव जेसेबां बुथ कमिटि दं बे बुथ कमिटियावनो बे गंफा रेडिअखौ हरनाय जादों आरोखि।
लोगोसे जास्ट मोनसे साहा लोंलायनायनि थाखायबो मोनसे सन्मानार्थे माबा मोनसे अनसुंथाइखौ जों प्रत्येकता बुथ कमिटिनो हरनाय जादों ओंखायनो बे प्रसेसा गोदोनिफ्रायनो जागासिनो दं जाबाय थागोन जेसेबांनाखि यशस्वी प्रधानमन्त्री नरेन्द्र मदिया प्राइम मिनिस्टार हिसाबै थागोन बिथाङा निश्चय बे मन की बातखौ खुंबाय थागोन आरो जोंबो बेखौ बर्डनि जानानै जों बेखौ फालिबाय थागोन बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय गोदान बोसोर 2024 मायथाइनि 2 जानुवारि खालारनिफ्राय 20 खालारसिमनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय आलायारन आबुं बर' सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन खालामनानै दिन्थिनाय जासिगोन क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बे खाबुखौ लानानै फैदों बड'सा फिल्म प्रडाक्शना दासिमबो जुदि नोंथांमोना आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो स्क्रिनाव होखानाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै बर'नि गिबि आलायारन आबुं बर' सावथुनखौ हांख्रायहरनो हागोन जानबुं नं 845-376-6183 967-861-6741 आरो 789-629-8145 नोंथांमोना थाबैनो बे होखानाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खम बेसेनावनो बुकिं खालामदो बसवामोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा मानि सिमां गावबा गावनि थेद आंलाय आंनिसो सानदोंमोन उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे Okay, come on.